जाथों बेखौ नुवासै आं मावनाय मावनायखौ नुवा आं दासो आं नुनाय मावनाय खामानिफ्रा जादु दं जाखो ना मा जाखो बिसोर फैबा खाथियाव फैबा सोब गोमोरनानैसो थायो ना मायो जाखो आं बुजिला दतमा कलेजनि बाथ्रा बुंदों क्राइटेरियायाव गोग्लैयामोन नायफोर आफादफोर मिथिबायना दतमानि बड'फा इउएन ब्रह्म कलेजआ डिग्री कलेजआ आसाम गभर्नमेन्टआ कलेज गंसेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि नामाव जे माखासे सर्तखौ खाना होदों बे सर्तफ्रानो पुरन जाजोबामोन आबुं जायामोन होमबाबो दतमानि कलेजनि फोरोंगिरि आइ आफा रायजो राजाफोरनि दारसिनायाव बै समनि शिक्षा मन्त्रि सर्बानन्द सनोवाल बिथाङा जेब्ला मुख्यमन्त्रि दंमोन आरो बै समनि शिक्षा मन्त्रिया जाबाय दानि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आं बेनि खाथियाव थांनानै खुथार बुंबाय थादों दाबि खालामबाय थादों क्राइटेरियायाव गोग्लैयाबाबो फुलफिल जायाबाबो बे कलेजआ जिहेतु बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नामै नामाकरण खालामनानै बानायनाय कलेज आरो आं दं बेवहाय गतिके बे कलेजआ प्रभिन्सियेलाइज जायोबा बड'फाखौ गिदिरथार सन्मान होनाय जागोन कारण नामाबो बड'फानि आरो जायगायाबो बड'फानि गोथै हाखर सेराव थानाय थुलुंगापुरनि खाथियाव थानाय कलेज बेखायनो अन्नानै एसे एनैखौ कनसिडार खालामनानै क्राइटेरिया फुलफिल जायाबाबो नोंथाङा जेरैखिजाया प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ होननानै आं दानि आसामनि मुख्यमन्त्रिखौ हमख्रबबाय थादों इउएन ब्रह्म डिग्री कलेजजों लोगोसे गासै जोंनि बिटिसिनि 6टा कलेज दंफायोमोन बेबो क्राइटेरिया मोनसेबो मिलाया बे एखे लिस्टआवनो एखे फाइलावनो दं दतमानिजों हेमन्त बिश्व शर्मा मानगोनां दानि मुख्यमन्त्रिया बै समाव शिक्षा मन्त्रि जानानै आंनि गले हमबाय थानाय नारसिनबाय थानायाव बाध्य जानानै एफा एनैखौ कनसिडार खालामसै होननानै बे फाइलखौ एप्रुभाल होदों बियो आरो एप्रुभाल होनाय लोगो लोगो दतमा डिग्री कलेजजों लोगोसे गासै बिटिसिनि 6टा डिग्री कलेजआ खनसेयैनो प्रभिन्सियेलाइज जाफाजोबदों बेखौ नुवाखिसै नामा बिसोर बे मावनाय जायाखिसै नामा दतमायाव परिबर्तन होननाय जिनिसा माबायदि नामागौथाय आं बेखौ बुंस'नो हाला दा जे जोङो दानि बिटिसि गभर्नमेन्टआ जोंहा दानि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा दतमानि बे दासा फिल्डआव दा जे मोनसे जोंहा स्पर्ट्सनि माबा दङ कमप्लेक्स दं स्टेडियाम दं बेखौबो लुदों आरो बेजों लोगोसेनो दानि गभर्नमेन्टआ मा खालामदों बिथाङा गासै 10 कोटी थाखा आरोबाव बे स्टेडियामखौ डेभेलप खालामनो थाखाय कमप्लिट आद्रा थानाय खामानिखौ मावनो थाखाय थाखा हरबावबाय सेंसन दाख्लै फाउन्डेसनबो खालामबाय मा मावबावनांगौ रायजोफोर दे मोनसे दङ मावबावनांगौआ आंबो बेखौ नोजोर होनानै दोनबाय थादों दहाय जौस्राङाव थांनानै सासे बे जायगानिनो नोंथांमोननि दाङाखुथि एलेकानिनो सासे जोंनि मावथिया आंखौ खोमायाव स्रोब बुंहैदों सारथ' लङा दैयाव थांनि होननानै आं होनदों मानो थांनो फुटब्रिज नांगौ जाहैदों लङा दैयाव हाथायजों थांनाय फुटब्रिज नांगौनो बेखौ होनदों आं होनदों दा इलेक्सन कड अफ कन्डाक्ट जाबाय भाई बेवहाय केन्डिडेट हिसाबै आं जायगायाव थांना बिदि नायग्ला खालाम मोना नियम गैया बिदि होननानै थाथ' र' बेखौथ' आं मा लांखायाव खालामगौमोन खालामाखैसो आं गोसो जानानै मिथिबायना मानो लङा दैनि सानजानिया आंनाव गोग्लैया आं दतमा समस्ति हावराइ सोनाब क'क्राझारनिसो एमएलए सानजाया जाबाय आब' प्रमिलानि बे आब' प्रमिला मावथों आं मावा आंनि सोनाबनि स्किमखौ सानजाहा मानो हरनो आंलाय नै बिदि होनना मावाखै आं मिथिबायना बे समस्तिया आब' प्रमिलानिसोमोन ना नंगौना नङा सानजा क'क्राझारसो बियो दासिमबो नै दा 26 तारिखनि उननिफ्रायसो मा होनो 9 तारिखनि इलेक्सननि रिजाल्टनि उननिफ्रायसो दतमा आंनि समस्तियाव गोग्लैसिगोन आरो मा दा बेखायनो आङो मावाखैमोन दस्रायावसो हरलाजोबदों आङो दा आं बेहाय बुंसै ओंखायनो बहता होनानै देखायलायसाय खोनाबाय
बाङार खुथिनि ओनसोलनि आफा रायजो राजाफोर 9 तारिखआव ओरैबायदि भट होदो एकदम माने जों दा बुथामा जाहाथे हांगार जालायलायो नङा होमबा खाला खिथावा लागबो दाबिया थाखा लागबे नागि बुथामा दाबायना थानाङा होमबा सिखाबनो रोङै जालाया बुथामा बारा नारसोबा हा होलायसाय बे भट ब्रिजआलाय मा बिलाय बे भट ब्रिजआ मा बियो बे ओरैनो जादलाबायनाय जिनिस बेखौ जों बोसोरसेयाव लाबोगोन आङो जेबो नङा बे आंनि थाखाय मिथिबायना नांगौना नोंहा दालांखौलाय नांगौबा ओमफ्राय आंनो मा नांगौ दाना बैसागुनि माइब्रा बिदै ना सेरेब नाङा बेखौ आंनो बहुत नांगौ 9 तारिखआव नङा होमबा बे 9 तारिखनि बहुदानो फुटब्रिज दालांखौ निजित्स' गावनो बानायना होगोन आरो बे नोंथांमोननि आखायावसो आंनि आखायाव गैया दालां बानायनायनि खबरथाया नोंथांमोननि आखायावसो आंनि आखायाव गैया बेखौ नोंथांमोनहा बुथामाव थिफायनानै होआगौ माने आंनाव जेबो गैया दंसे दा नांगौबा होदो नांगौबाथ' होनांगोन दा बेनो रायजोफोर दा बेफोरबायदिखौनो बुंथिं लानानै बिसोरो गोदाव सोराव सान्दुं अखा जाया लोङा सिबाय हालाय हाबाय थाबायलाबायदों न'आव थानो सुख गैला लोगो दोगोजों थानो सुख गैला जानो लोंनो खहाबला उन्दुनो ओंखारला खर'आव उन्दुनो ओंखारनाय जायाबा मानसिफ्रा एसे आवसाव जालांनो नागिरो मिथिगौना जाय मानसिया मोनायाव अखा थमब्ले उन्दुनो हाया मिथिखा बे मानसिनि साइस्थ' पार्टि गाज्रि जालांनानै उनाव थफ्ला बोननानै लामा थाबायग्राया जालाङो दा इउपिपिएलनि अबस्थायाबो बेनो इलेक्सनाव जेननायखौ रोखा नुजोब्बाय बिसोर सिनेमानि पर्दायाव पिक्सार नायनाय बायदि नंगौना नङा सिनेमानि पर्दायाव जोङो धर्मेन्द्र हेमा मालिनी अमिताभ बच्चन बिसोरखौ नाया होनबा दा बिसोराबो बिथांमोनहा इलेक्सनाव गावसोर जेननायखौ फाड्डा फाड्डि जानायखौ नुस्रांजोबखाबाय दा बेखायनो मा जादों दा जानो लोंनो उन्दुनो बिसोर थानो हाया जिरायनो हाया बे लामा थाबायग्लांलाबायनाय खामानिया जाबाय थादों जेबो गैया बिदिजों राजनिथि जाया फोराफोर अन्थ'बाथ' मोनदा बिसोरनि अबस्थाखौ नायनानै अफिस गैया खुनु जायगायाव मोजां अफिस गैया खुनु जायगायाव मिटिं गिदिर खालामनाय गैया आरो दाना गावजों गाव सन्देह जालाजोब्बाय इउपिपिएलनि मानसिफ्रा नोंबो इउपिपिएल बेबो इउपिपिएल बे इउपिपिएलजों सन्देह जालायगासिनो दं दा बिसोर थांग्रोसिगोन नामा बिपिएफआवलाय बेनोसै आरो बेबो सानबाय बेखौ बेहासो थांग्रोसिगोन नामा बिपिएफआवलाय इउपिपिएलआव थांनानैथ' लाब गैला बे सन्देहआ जालायगासिनो दं दा गुलाय गुजाय सोरखौ सामलायथ्र'नो सोरखौ कन्ट्रल खालामनो अबस्थाया बे आरो दाथ' आंजों सोर रायलायखाजोब्बाय मा रायलायदों मिथिगौ इउपिपिएलनि मानसिफ्रा बिथांमोना मोनदों जों पार्टिखौ नागारनानै रिबनखौल' गानहैथ'लालै सार भटआ हले नोंनोनो होजोबखासिगोन जोङो ओमफ्राय थांसै जादों तारमाने दा दिनैनि दिनाव भटखौ आं सोरनिफ्राय मोनगोन बेखौ हिसाबखौ नायबाय आङो बिपिएफनाथ' आग्लाय फिग्लायखासै गावनि न'खरनि भट नङा होमबा आग्लाय फिग्लायखासै लोगो मा जादेरदों दा इउपिपिएलनि भट दुलाराय बर' फरायसा आफादनि भट दा लाबाबो लाथ्र' हायि बायदि अबस्था आंहा जाबाय थादों